आफां नों थांमारनोसै होमबा थांनोथ' ओंखारखादों आरोहाय थांनो ओंखारनायखौ नुनानैबो सोङो आरो आंखौ लिंहरथारदोंबा आइजो माहारिनि प्रेसिडेन्ट नालाय लिंहरबाय आरो आंखौ आच्छा दे मोजाङै थांदो मोजाङै फैदो बापावै बहा थांनो ओंखारदोंलै हापां दिल्लीयाव थांनो ओंखारदों बे बड'लेण्ड महा उत्सबनि थाखाय बापावै आंथ' खबरखौनो मिथियालै नङाबा आंबो थांफागौमोन ना हापां हारसिं थांनो ओंखारखो ना माखो नोंलाय हारसिं थाङा लोगोफोर फैगासिनो गारि लाबोगासिनो बिसोरो आच्छा माब्रै थांनो ओंखारखो नोंसोरलाय दिल्लीसिमलाय बेनिफ्राय गुवाहाटीसिम ट्रेनजों थांनोसै ओमफ्राय डाइरेक्ट माबाजों थांनोसै फ्लाइटजों थांनोसै गुवाहाटीनिफ्राय आं ट्रेनाव माबाबाय थानो बाथारबाय दे आंबो मिथिनायबा थांगौमोनलै ओरैनो आला खाला हारसिंसो गिदिंलाबायगासिनो आं मा जाखो नोंनालाय हिनजावालाय ना थाव गुदुङै एवनानै जाबाय माथो बुंबावनोलै हापां हिनजावानो खारबाय आंना आखलानो मोजां नङाबालाय खारगोनथ' आरो उनाव हिनजावखौसो बदनाम होसिगोन आरोना आंना हिनजावानो गाज्रि खारबाय आंखौ गारनानै होननानै गावनि आखल गाज्रिनि थाखाय खारदों बेखौथ' बुंला मालाबा सोरबा बुङोब्ला ना आंनि हिनजावा गाज्रि आंनि हौवाया गाज्रि होनबाथाय जाय गाज्रि होननानै खोन्थायो बेखौसो उल्था रायनो गोसो जायो आं नोंनो मोजां नङामोनदां होननानै स्पेसियेलि हौवाफोरखौ रायनो गोसो जायो आं मानो होनोब्ला हिनजाव मोजांखौबो गाज्रि बानायो हिनजाव गाज्रियाथ' गाज्रिखा बिसोरथ' जेब्लाबो मोजाङै थानो मोनो आरो हिनजाव गाज्रिफ्रा जेब्लाबो आरामै थानो मोनो आरो हिनजाव गाज्रिफोरखौ हौवाफ्रा जि मोजाङै दोनो ओमफ्राय हिनजाव मोजांफोरखौ जि खस्थ' होयो बरनामा हिनजाव गाज्रिफ्रा गाज्रि बरनाम मोना हिनजाव मोजांफोरासो बरनाम मोनो बेनिखायनो दा बादालियासो बरनाम मोनगोन नोंनि थाखाय दा बुंसैलै दानो गन्थंनिफ्राय मोदै ओंखारगोन आंना थै नोंजों नांलायबाय थानो गोसो गैया आं हिनजावफोरखौ एसे मोजाङै बाहायहैलाबाय नांलालै आं हारसिं थानोसै खोमा मिथिनायमोनब्ला आं नोंसोरजोंनो दिल्लीयाव थांफागौमोन ना मालाय बबो लैहोर दिल्लीयाव थांसोदों ट्रेनफोराव जमानो नोंबो थांबानो जाबाय आरोलै गैलालै थांथ'ला आंना गारिया फैबाय हनै ओमफ्राय माथो खालामनो सानखो नोंलाय माखौ उननि संसारफोरखौ जेबो खालामालै आं थाथोंसै मा जायो जाथोंसै ओमफ्राय नोंसाना माथो फिसाजोआ बहाबा खारबायनो औ अमा राजानि फिसालाजों अमा राजायासो बुङाखैथ' नोंसाजोखौ लानानै खारो होननानै मा जायो जाथोंसैलै आं मोनथिला हाफाङाबो गावनि फिसाजोखौ लानानै बिराद टेनसनाव दंमोन अब्लाबो दिल्ली फारसे थांबाय थांथोंसै एसे टेनसनफोरा फ्रि जानायनि होमबाबो अमा राजानि फिसालाजों रायजो जानाया बेहा माबायदि रायजो जागोनलै गथ'फ्रा गावसोरसो मिथिसिगौ आरो उनफोराव फैफिना बे रायजो जानाया गाज्रि जाबा दे होमबालाय आंबो थांनोसै आच्छा दे फाउदुर सनानि नाम्बारखौ दिनै बिहैनोसै आं अमा राजाजों थिग गैयाना बिनानै लाखुमाबायानो खोमा सुवादा बाप्पावै जायफ्रा बेसेबा गोबावनि उनावसो नुबायलै आं नोंखौ माबोरै खबरफोरा जायफ्रा हाजिरा मावदोंमोनलै आं बै लामा बानायनाया PWDनिया बाप्पावै हाजिरा मावदोंमोन नों माथो उफायबावब्रा हाजिरा मावनानैनो जानांगौ जादोंलै बस बाप्पावै आंखौ बुंबानो जायोमोन ना आं माबा मोनसे खालामना होगौमोन ना माथो बुंबावनो बस नोंबो बिजिथारना औलै नों बाजैया खारबायना बाजैया खारबाय बहा खारखो सोरजों खारखो रावजोंबो खाराखै आंखौसो रागा जोंनानै न'आव दंहैयो होमबालाय लायफिननोसै थौदो थाथोंसैलै लायला गाव हारसिं फैबा फैथोंसै नंगौ नामा औ नंगौ नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय थौलाय मोनसे जायगायाव थांनि माबालाय आदा आं दिल्लीयाव थांगौमोनलै बड'लेण्ड महा उत्सबआव आच्छा आंनाव फैसा गैयालै आदा अननानै आंनो फैसा हरगोन नामालै माथो ट्रेन बुकिं खालामखादोंबालाय खालामबाबोथ' आखायाव फैसा थाइसे थाइनै नांगोन ना दिल्लीनि कुतुब मिनार नायनो ताजमहल नायनो लटास टेम्पोल नायनो बाप्पावै दासो बुंबाय होमबा नोङो सिगाङाव बुंनांगौमोन ना दङबा हरदोलै आदा आं थांनोसैमोन आच्छा दे जागोन हरगोन आं थेंकिउ आदा गुड मर्निं एम राजा माथो दाबो सिरि मोना बेलाय आंहा अफिसाव 9टायावनो मोनहैनांगौ थोरसिबो सुनांगौ ओंखाम ओंख्रिबो संनांगौ फारसेथिं आं ओंखाम ओंख्रिबो मोजाङै संनो रोङा मैया हरावबो ओंखाम खामनायसो जादों दा अफिसाव मा जालांनो दे बे एमाव राजायाबो दाबो सिखारा एमाव राजा सिखारदो आं दसे उन्दुबावनोलै फावगालि नों बेफोरबायदि गोबाव उन्दुबाय थाबा मा जागोन दे अफिसावबो थांनांगौ आइला उठ आरो दे थाब सिखारदो आंजों खामानियाव हेफाजाब होफादो नङाबा अफिसाव लेट जागोन ना जागोन दे आंबो बांद्राय फुङाव सिखारफेरालै बेनिखायनो बानाय मोनो माने फुङाव आंबो फुङाव सिखारा बांद्राय आइयासो फुङाव सिखारबाथाय आंखौ फोजाबाय थायो
ओमफ्राय साहा लोंनो लिङो दाथ' आइबो गैलाना बेनिखायनो जोंनो मावनांसिगोन औथ' आरो मावनांसिगोनथ' आरो दे होमबालाय आं बाहेरायाव थांना फैनि नों थोरसि लथाखौ सुहैग्रोदो दे आं थोरसि लथा सुनो आं इसिबां गुसुआव थोरसि लथाबो सुनो बादोंमोन सुवाबाबो जाया माथो आयु संसार जानाया गोरलै नङाथ' आरो ओंखामबो संनांगौ ओंख्रिबो संनांगौ डिउटियावबो थांनांगौ आंलाय माथो सानसेयावनो जि खस्थ' मोनबाय उनावबा मा जागोनथाय होमबाबो खस्थ' मस्थ' सोलिनांसिगोन आरो उपाय गैया न'खौ गारनानै फैबाय जेब्ला आखल गैयि बाथामिज बेफोरबायदिनो जौ जुवा गेलेनानै न'खरखौ सिलिंखार खालामबायनि आंथ' नोंखौ जौ लोंना होननानैबो बादा होआ होमबाबो नांगौनि बारा मानो खालामो दा जुवायाव नों मालाबा आंखौबो फानगोन बेनिखायनो नोंखौ गारनानै थांनायानो मोजां जासिगोन बायदि मोनबाय आंलाय माथो होनबावनोब्रा फैसा खामायबाबो आखायावनो थाला फैसा मोनगोन होननानै माबा मोनसे मावो माबा मोनसे जायो आं गावनि हिन्जावखौनो मोजाङै दोननो रोङाबा आंबो मालाय मा होनना लाबावनो आंखौलाय लाजिरोङि जेब्ला नों दुखुआव थागोन अब्ला नोंखौ न'नि मानसिफ्रासो नायफिनगोन मिथिबाय नोंनि हिन्जावासो नायगोन नोंनि बिमायासो नोंनि फिसायासो बदतमिज अमा राजा थफिरा मोना फैनानै नोंखौ गासैबो बिथिङाव हेफाजाब होफैयाथ' नों लोमजाबा नों साजाबा नोंनि मोदोम आखाइ आथिं बिसोर नानानै होफैयाथ' नों ओंखाम उखैबा बिसोर नोंनो ओंखाम खुरनानै होआथ' बेनिखायनो हिन्जावखौ मान होनो सोलों हिन्जावनि खोथा मानिनो सोलों गासैबो खेथ्रआव लोगोफोरा मा जायो मा थायो बिदि खालामनो दानाजा मालाय अमा राजा मोना मालाय थफिरा मोना थाखा फैसा दंजायो जेबो नङा नोंहालाय मा थानायनि इसेबां बेफोरबायदि खालामबाय थायो मालाबा आं नोंखौ गारनानै थांगोन मिथिबायना गारनानै थांगोन आं नोंखौ बिदि आखलबा थांनोलै दावसे देलाय नोंखौ लाबोनानैबो आं जेबोखौनो खालामनो हायासै मोजांखौनो दोननो हायासै बुंबा बिदिसो होनो आयो मालाय हिन्जावफोरबायदि खारग्राबा सिगाङावनो खारसिगौमोन मिथिबाय बाथामिज माबा मोनसे बुंबा माबा मोनसे उल्था होनफिनो होमबालाय थांनोसै आं हौवा गोदान लाहैनोसै लानो होगोन नों आंखौ हौवा गोदान गावनि गोसोबा आंखौ खावनानै लाबोनाय गावनि गोसोबा आंखौ थां थां होननाय सैमा बुन्दि बायदिसो मोनखो ना माखो नोंलाय आब' बादालि मा जादों आब' माबाफोर जादों नामाबा माथो दावराव दावसि खोनाथारदों माथो बुंनो नंगौमैनो खोथाखौलाय फै न' सिङाव रायलायगोन मोजाङैनो गुमै मा खबर दङलै गोथाङैनो गोथै जानानै फारागा बेल' जे आंनाव जिउ दं दे गुमै मोजां जागोन आंबो मालाय मा खालामनानै लाखोब्रा बे फैसायानो गासैबो खालामजोबहोबाय आंखौ फैसा मोनगोन साननानैनो जुवाबो गेलेबाय आं गैया मोना अमा राजानि गलाम जायाबाखि जाबावगोन फैसानि थाखाय बेखौबो मावनो राजि आं जायखिजाया आंनि निउज चेनेला गिदिर जाबानो जाबाय एसे फैसा मोनबानो जाबाय अमा राजाजों गाबोन मोजां रायलायनानै निउज चेनेलाव टिआरपि बुरजा लाना फैनोसै आं फैसा थाखानि थाखाय नाङि मानसिखौबो नांगौ जायो मालायनि खिथु खिथुबो खारफानांगौ जायो न'खरखौ रैखा खालामनो थाखाय बेफोरखौबो मावगोन आं लाजिनाय गिनायखौ ज्राब दोननानै बुमिया मा जादों आब' बेखौ सोंनांलाहाय खर' गाज्रि जाबाय बेना नोंहालाय मा जाखो माथो नोंलाय न'आवसो थांनानै थाहैबायबालाय थफिरामखौ गारनानै बे बदतमिज थफिरामा हौवायानो माबायदिबाथाय खेबसे नङा खेबनै नङा गोरोन्थि मावबाय थायो दाखालिथ' आंखौ दैखरावनो गब'होनायाबो आयु बाला बिदिबो जालांथारबाय आयो आंहा जेबोखौनो खबर लानोनो मोनला बाला न'खरावनो जा जाबाय थानायनि दानि जुगाव रावबो रावखौबो खबर लालायनो टाइमखौनो मोनला औथ' आरो बयबो गावबा गावनि दुनियावनो बयबो मुखुब बयबो टेनसनाव थायो बेनिखायनो गुबुननि टेनसनखौ खबर लानोनो समानो जाला दालाय नोंलाय माथो खालामनो सानखो थफिरामखौ गारमारबाय ना माबाय नोंलाय आफाया आंखौ लानानै फैबाय आरो थफिरामनिफ्राय बेनिखायनो आं बिदिनो थाथ'नोसै सानबाय आं आयौ माला थफिरामखौ गारमारथारनोसै आरो गाराथ' सानदोंमोन आं थफिरामखौ आं बुथार जानोबो गिबायना न'खरावबो बाला बयनावबो सिलाय दं मालाबा आंखौ रागा जोंनानै धुम गावबालाय आयौ बाला बेबो नंगौ बिसानि न'खरनि मानसिफ्रा एसे फाग्लादब फाग्लिदब गोजाहाय बाला आरो एसे एसेयावनो सिलाय दिहुनो थफिरामाबो ओमफ्राय थफिरामा नोंखौ अनो ना अनामोन अननायालाय जोबोद अनो
नाथाय गेजेर गेजेर मानसिया मायबा मायबि मावबाय थायो आरो बेनिखायनो गिनाय मोनो अनोबालाय माथोबाव फैसा थाखाबो दङ न' बाङाबो मोजां नोंनो मोजां खालामनानै लादो आरो हौवाखौ जुदि मोजां खालामसेयावबो मोजां जायाबासो गायनांगौ मिथिबाय ना थफिरामा इसेबांबो गाज्रि नङा नों थफिरामजों थांफिनदो मा मावो नायबावदो बाल थफिरामखौ मिथिबाय नोंनो एसे थाल लादो माबा खालामबा माबा जानो हागौ नामा होननानै दैयाव दुगैनो खोन्थाबा नों बोरियावसो दुगै मिथिबाय बोरियाव दुगैनो खोन्थाबा दैयाव दुगै जुमाय जासिबाथाय सा लोंनानै दिन्थि सा जासिबाथाय जौ लोंनानै दिन्थि माने थफिरामा जेखौ थिनो बेखौ बांद्राय मावनांला बाल एसे थाल लायै लायै मावदो मिथिबाय नों हाबा जाग्रोमोना नोंखौ जुदि हौवा गारोबा मानसिफ्रा नोंखौसो गाज्रि होनगोन हौवाखौ गाज्रिखौनो होननाय नङा ओरैनोबा जोंनि समाजाव हिनजाव जातिखौ जि दुसिखायो हौवाया गाज्रि खामानि मावदोंब्लाबो हिनजावखौसो दाय होयो हिनजावानो बिदिनो खामोनदां हिनजावानो गाज्रि खामोन होननानै हिनजावखौसो दाय होयो मिथिबाय जों हौवाजों जेसेबां बुजाया मानो रावबो नुवा जुदि जों हौवाखौ फंसे बोरैबा थाव सोबाबाय दुनियायानो नुजोबगोन जोंनि समाजाव हिनजाव जानानै रायजो जानायाबो इसेबां गोरलै नङा बेनिखायनो थफिरामा बेलेग हौवाफोरनि मादाव एसे मोजांबावसो बेनिखायनो नों एसे थाल लायै लायै थफिरामखौ नोजोर होनानै थाबानो जाबाय आरो मा थिग उनाव थफिरामा मोजांबो जानो हागौ बिदि मोजां जानाय नंलाहाय बियो मोजां जाया जाबाय नों एसे थाल लादो बाल जुदि थाल लानायावबो मोजां जायाबा उदैयावनो गेब गानानै बालनानै फै नों मिथिबाय खि ओंखारलायजासै दा आङो थांफिननो बोरैबा मोनदोंहाय नोङो थफिरामनो थांफिननो बोरैबा मोनदोंबा आं दोनलांगोन बाल थौ दोनलांगोन आंनि बायदिथ' जुवाल' नङा मालाय आंनासो मालाय जुवा गेलेनानै स्कुटि सेन्टार थांजाबाय बाल जुवायावनो आयु बाला बिदिथार आरो गुमैया माथो नंदों बेनिखायनोथ' न'खराव दावराव दावसि जादों आरो दा आंबो एसे एनै दखान होनायखायसो थाइसे थाइनै मोनो न'खरावनो असान्थिबा आङो बाहेरायाव खामानिबो मावहैनो बोरैबा मोनोना हौवायानो असान्थि खालामबाय थायोब्ला गोजोननाय मोनाहाय बाल बेनिखायनो नोंखौ बुंदों आं हौवाया नोंना बांद्राय गाज्रि नङा नोंल' एसे बाहायनो रोंनांगोन थफिरामखौ माने मोजां खामानियाव मिथिबाय होमबानो थिग जाजोबगोन दा ओंखाम जाखांनायनि उनाव नोंखौ आं दोनलांगोन नङाबा आं थफिरामखौ लेंहरगोन मिथिबाय दे जागोन अके बिदिबालाय दावसै देलाय मा जाखो जुवायु आं अफिसाव थांनि दे अफिसनि डाइरेक्टरा आंखौ लिंहरदों जौ लोंनो लिंहराखैथ' मा राजामोना बिदि नङालै अफिसाव थांना फैनि आं थाबनो फैगोन दे आं खामानिया जोबबानो थां ओमफ्राय जुवा गेलेबावनाय नुयोबा ना आं नोंनि न'नि हाखौ फाननानै खारगोन बेलेग हौवाजों मिथिबाय ना जागोन दे आं थाब फैगोन बाथामिस बाला इसिबां सहायनानै थाबाबो बुजिनो नागिरा बाला गोदो आं मामोन दां मा जालांखो गावनि लाइफखौनो गोसोखांफिनबा मालाबा मालाबा हराव उन्दुनोनो हाया बाला मेगनानो बेलाव जानानै थै ओंखारां जालायलायो अब्लाबो गोसोखौ हमथाफिनो आरो मोजां दे होमबालाय नोङो जिरायथ'दो नङाबा आंजों साहा फुदुंनायाव हेफाजाब होफादो जागोन दे आच्छा बार' थाइबानि लारु होमबा नों आंनि टिमाव फैबाय माथो खालामबावनो नों बुरखायबाय नालाय फैनांबाय आं बुरखायबाय नामा नोंखौ दे जियानो जादोला दे बुंदो मा खालामनांगौआ नोंसो खालामनांगोन बम्ब्र भाई दाखालिथ' आं सासे गथ'खौ बुनाया भिडिअ'आथ' बिराद भाइराल जाबायलै ससियेल मिडियायाव दा रायजोफोरा आंनो भट होगोन ना होआ आं बेखौ मिथिला लोगोसे अपोजिट पार्टिफोरा आंनि एगेन्सै माबा माबि ओंखारहोबाय थागोन ना माबा माबि नाटक खालामबाय थागोन ना बेनिखायनो नों आंनि इमेजखौ क्लियार खालामदो मिथिबाय माने ओरैबायदि मोजां खालामदो जाहाथे रायजो राजाफ्रा आंखौ अनसायनानै भट होनायनि जागोन दे खालामनानै होगोन नाथाय नोंबो मानसिया मोजां जाथारनांगोन मिथिबाय नोङो गावनि मोदोमाव दागो फोनांनानै लागोन ओमफ्राय आं हुगारनानै होबाय थागोन बिदि जानाय नङाना बेसेबां फैसा नांगौब्रा होगोन नोंनो आं जायखिजाया मोनसे माबा बानायदो दे आंखौ लानानै अमा राजाया बिराद मोजां रायजोफोरखौ बिराद अनो होननानै माबा मोनसे बानायदो माने भिडिअ मोनसे बानायनोसै नामा भिडिअ शुट खालामदो बिदि नङा अमा भाई नों जाय गथ'खौ बुदोंमोन ना बे गथ'नाव थांनानै माने निमाहा बिहैनांगोन हट निमाहा बियालै आंनि फिसाजोखौ एदावनाय मानसिखौ आं बोरै निमाहा बिनांगौ जाखो नोंबो मालाय निमाहा बिगोन नामाब्रा नङा बिदि नङा नों निमाहा बियाबाबो बे गथ'खौ माने गावनि दायनि थाखायसो बुजादों बेफोरबायदि बुंहोदोब्रा बे गथ'खि बुंगोन नालय मा थिग बुंनोबो हानाय थाखा फैसा होबानो गासिबो जाजोबो थाखा फैसायानो नोंनि खुदैखौबो सोला होगोन
नोंनि आथिंनि आफाखिखौबो मन'गोन नोंनि आथिंनि आसुगुर बिमाखौबो खुलुमगोनब्रा थाखा फैसा गासिखौबो खालामहोजोबो बेनिखायनो नों बे गथ'खौ लिंहरनानै मोनसे भिडिअ बानायदो गथ'नो फैसा होदो एसे ओमफ्राय गथ'खौ बुंहोदो आंनि गोरोन्थिनि थाखायसो आं बुजादों होननानै बास पलिटिकेलावथ' बेफोरबायदिसो जायो नङा होमबा आइला आइला जामाइला माथो नोंबो पलिटिसियान जानो हागोनलै दिमागा माथो आंनिख्रुइसो बांसिनब्रा नोंनालाय दे आं गथ'खौ न'आव थांनानै खबर लाहैनोसै दे थाबैनो खबर लादो भिडिअखौ थाबैनो शुट खालामनानै हगारनोसै आच्छा बारु थाइबानि लारु बेखौनो खालामनोसै जाहाथे टिकेटखौ आं मोनथारनायनि नङाबा दुरलाय एमएलएजों आं नायफिनजानाय नङालै दुरलाय मेदाम आंखौ रागा जोंखानानै दंखायो दे होमबालाय आच्छा बारु थाइबानि लारु फैसाखौ आं नोंनि एकाउन्टाव ट्रान्सफार खालामनानै हरगोन दे बाखि नों गासिखौबो खालामजोब हायोबा नों बे गथ'खौबो थांनानै बुंहैगोन नामा आंनि बदल आं बेलेग गथ'बा थांगौमोनलै नुबानो रागा जोंनो ओंखारोना आङो बे गथ'खौ नुबानो सोबाथिंलाबायनो गोसो जायो नेवलाला बुद्रांद्रा आंनि फिसाजोखौसो नोजोर होबावोब्रा आच्छा जागोन दे आं गथ'खौ लोगो हमगोन मा गामिनि गथ'आलाय ओइ गामि दाबसे बारनायनिनो थांदां नेवला होननानै बुंबा सिनायगोन बियो आच्छा दे नों टेनसन लानाङा आं गासैबो खालामगोन आं दानो थांनानै गथ'खौ खबर लाहैनोसै आच्छा बारु थाइबानि लारु माथो उफायबाव पलिटिकेलनि थाखाय एसे बाना बाजिबो नांसिगोन ड्रामाबो खालामनांगोन सैथोजों सोलिनो हायालै पलिटिकेला आंबो अमा राजानिफ्रायनो रोंबाय जियानो जादोला बे गथ'खौ नागिरनानै थांनोसै आं आच्छा बारु थाइबानि लारु दे नों अफिस सिङाव हाबहैदो आरो मोजाङै खामानि मावदो जागोन दे महाराजा आरो नोंबो मोजाङै खामानिखौ नायगिरहैदो दे जागोन दे आं खामानिखौ दिनै जेरैखिबा जायाबाबो नायगिरथारगोन नोंल' मोजाङै खामानिखौ मावबानो जाबाय आरो रुमसिम थांनो रोंखागोन दा औ रोंगोन अके बिदिबालाय बाय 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 हाय गुड मर्निं जोंनि अफिसा बरायनाय थाबाय फैदो थेंक इउ सावगारि नोंनि सिदा बेवहायनो आरो नोंनालाय आंना बै नोंनि उननिया दे थांदो थेंक इउ তুমি ফাওগালি নহয় জানো হয় ওকে মই এইটো ডিপাৰ্টমেণ্টৰ টিম লিডাৰ হয় চ' তুমি মোৰ আণ্ডাৰত কাম কৰিব লাগিব এতিয়া মই তোমাক ট্ৰেইনিংটো দি থৈছোঁ বাৰু মই তোমাক 2 ঘণ্টাৰ ট্ৰেইনিং দিম তাৰপিছত তুমি অকলে কাম কৰিব লাগিব ঠিক আছে য়েছ মেম আৰু মোবাইল এলাউড নাই ইয়াত তুমি যেতিয়া বাহিৰত যাবা তেতিয়াহে মোবাইল ইউজ কৰিব পাৰিবা ওকে মেম ঠিক আছে মই তোমাক ট্ৰেইনিংটো দি আছোঁ তাৰপিছত ভালদৰে কাম কৰিবা ওকে য়েছ মেম आइला जामाइला मा जाबावगोनब्रा माथो सार्टिफिकेट गैयिनि थाखाय आंखौ खामानिखौनो होआसैलै बेफोरबायदिबा आं गुवाहाटियाव माबोरै सोलिनो हानोब्रा आइखौनो फन खालामहरनोसै आइया माबा मोनसे खालामनानै आंखौ हेफाजाब होनो हागोनदां हेलौ आइ माबा बोरै दङ नोङो ओंखाम जादोंना जायाखै आबा माबोरै दं नोंलाय लोमजाबायदों नामा आबा आइ आं मोजाङैनो दङलै नों टेनसन लानाङा आइ लायाबा जायो आबा फैदो आबा न'आव फैदो बे नोम्फानि खोथाखौनो लायो नामा दाबायदियाव नोङो फैबाबो नोम्फाया माबा मोनसे होनबाबो आं दङना आइ जागोन आं न'आव थांगोन नाथाय आफाया लिंहरबासो थांगोन आं ओमफ्राय मोनसे खोथानि थाखायसो फन खालामदोंमोन आं आंनो सार्टिफिकेट नांगौमोनलै आइ सार्टिफिकेट गैयिनि थाखाय आं खामानि मोनाखै आइयो बोरै हरो बेखौबा आइ माबा मोनसे खायदा बानायनानैबाबो हरथारदोलै आइ दे जागोन आंथ' रोङा बे आदा नार्जि बुदांखौनो खोन्थाहैनोसै आं नार्जि बुदां आदैयाबा हरगोन ना हरालाय बे नोम्फा बायदि अख्रा नङा र' बेखौनो बुंहैगोन आं दा थांना बुंहैगोन दे आबा फनखौ सुइच अफ खालामना लानाङा दे आबा जागोन दे आइ दे होमबालाय आङो आदै नार्जि बुदांखौ लोगो हमैनि दे होमबा आइ एमाव आबा ओंखामफोरखौ मोजाङै जादोंना जायाखै आबा बे फावगालि फिसायालाय माब्रै दं जादों आइ जादों बियो अफिसाव खामानि मावबायना आइ दे मोजां आबा मोजाङै थाबानो जाबाय आइबा न'आव थाबैनो फैफिनदो आबा जागोन दे आइ नों आंनो सार्टिफिकेटखौल' हरनाय बेबस्थाखौ खालामनानै होदो दे आइ दे आबा दे होमबालाय आं दोनथ'नोसै आइ दे आबा मोजाङै थाबानो जाबाय जागोन दे नोंबो मोजाङै थादे आइ लाबेव आइ दे आबा आइखौ गारनानैथ' आंबो गोजानाव थानो बायो नाथाय मा खालामनो आफाया जेब्लासिम आंखौ लिंहरा आं बोरै थांनो आफाया लिंहरबा आं दानो थांगोन फावगालिखौ लानानै इसेबां खस्थ' आंबो दोननो बाबाय फावगालिखौ गुवाहाटियाव रायजो जानाया इसेबां गोरलै नंमारा ओरैनो बिमा बिफाफोरा होना अब्लाबो आं फावगालिखौ गारनानै थानो हानाय नङाना बेनिखायनो साननैसो बेवहायनो थाथ'नोसै आफां नोंसोरो ट्रेनाव गाखोबाय ना दे होमबा मोजाङै थांबानो जाबाय सेफ जार्नि दे आं न'आवनो दङ नै अके दे बाय आदा हांग्रिमोनदि माबा खामानिमोन नामा औ आदा आं नै एमाव राजानि कागज पत्र लानानै फैदों एमाव आबानो नांगौनो ओमफ्राय आदा आं जामि मानसि जेबो रोङा नैबे कागज पत्रखौ एमाव आबानो दैथायहरदो दे
बेफोर खामानिखौ आं मावालै बिसोरो जोंनाव सोङालासिनो गावबागाव गोसो बायदि थांदों मानो हेफाजाब होनो जोंलाय आदा बिदि दा बुं जोंना जावलियायाबो बिदिनो बुङो फिसालाखौ रायनानै होखारहरबाय दा फिसालाया रायजानानै गुवाहाटियाव थांबाय दा नोंसाजोखौबो लानानै थांफाबाय माथो होनबावनो आंलाय बिमा मानसि जाम्बि मानसि बिथिं जानो ना बैथिं जानो गावनि फिसाखौ मालाय आं बोरै गारनो नोंहानाबोथ' फिसाजो सासे थांफादों बेखौ एसे अनदो आदा बुजियावनो बिसोरो खारहैबाय गोजानाव थाहैबाय आदा दा जों बिमा जानानै बिफा जानानै बोरै हगारनो आदा आदा अन्नानै हेफाजाब होदो दे गथ'फोरखौ जोंनि फिसाफोरखौलाय जों नायसनाबा सोर नायनांगौ जाखो गुबुन मालायाथ' मिनिगोनसो आदा दे आदा एसे अनदो आदा हाग्रिमोनदि आं सानो एसे साजा मोनथों नामा एसे साजा मोनथों होननायावनो मालाबा माबाफोर जागोन आदा अन्नानै एसे हेफाजाब होदो आदा जोंहानि जावलियाखौ एसे बुजायदो आंनि बुजायनायखौथ' लाया गथ'फोरा न'आव फैफिनथोंसै आदा अन्नानै आंखौ हेफाजाब होदो दिनै सासे बिमाया नोंनाव खाराव माराव आरज गाबफैदों आदा दे एसे हेफाजाब होदो आदा जागोन दे नों इसेबां बुंबाय जेब्ला आं हेफाजाब होगोन दे बे डकुमेन्टखौ हैनांगौ होनदों नामा एमाव राजानो गाबोन आङो गुवाहाटियाव थांखागोन होमबालाय माथोबाव होनानै फैदो दे दे जागोन आं होनानै फैगोन आइहे आदा गोजोननाय थाबाय जेबो नङा दे नों जेबो टेनसन लानाङा आं डकुमेन्टखौ जेरैबाबो एमाव राजानि आखायाव होगोन ए आदा थाबनो थांनानै होनानै फैबानो जाबाय आं फन खालामनानै खोन्थाहरगोन दे जागोन दे होमबालाय आं थांनोसै आदा नों आंखौ हेफाजाब होगोनखौ खोनानानै जोबोद मोजां मोनबाय आं आदा जागोन दे बे खोथाखौ नोङो रावनोबो दाखोन्था हाफांनोबो दाखोन्था जोबोद गाज्रि मोनगोन हाफाङा आंखौ आं मा गाज्रि मोनदों बेसो बांसिन दुखु मोननानै दङ दाखालि गुवाहाटियाव थांनानै फैजायैनि थाखाय औ दे खोन्थाया हायोबा जोंहानि जावलियाखौ एसे बुजायहैबानो जाबाय दे जागोन आं दा मोनायाव एसे बुंहैगोन नांगौबा फिसाफोरा जोंनावनो फैनानै थाफैथोंसै उनाव नांगौबा गावसोर मा खालामो खालामथोंसै दे जागोन माथो खालामबावनो एसेबां खुथार होननायाव आंबो मालाय मानियालासिनो थानो हाबावगोन ना जियानो जाया मानो अमा राजाजों मोजां रायलायनानै गथ'फोरखौ न'नि फारसे लाबोफिननांसिगोन दानो जेबो जायाखै बिसोरना हाबा जानो ঐ ছোৱালী তোক ইমান ভালদৰে মই শিকালে তথাপি তোমাৰ দিমাগত নুসুমাই যে কাম কৰিব আহিছে নে লিলিমে কৰিব আহিছে ইয়াত যদি কাম কৰিব ইচ্ছা আছে ভালদৰে থাকিবা ভালদৰে কাম কৰিবা ইয়াতে লিলিমাই নহয় মই বাহিৰতহে গৈছিলো নাম্বাৰ 1 লাগিছে কাৰণে মোৰ লগৰ আকৌ উত্তৰ দিব আহিছা তুমি আজিহে নতুন আজি তোমাৰ ইমান পুত্তানি ওলাইছে যে তোমাৰ নিচিনা ছোৱালী ইয়াত লাখ আহে লাখ গুচি যায় গম পাইছানে মোৰ লগত ইমান লেভেল দিব নাহিবি ভালদৰে কাম কৰা माथो अफिसाव खामानि मावनाया बेसेबां रायजायो ओरैनो मानसिफोरा प्राइभेट खामानि मावब्ला बिराद खस्थ' रायजायो होननानै बुङा जेब्लासिम गाव मोना जेब्लासिम गाव जाजाया अब्ला बुजिनो नागिरमारा रावबो जेरै आं दिनै मोनथिबाय दा बेसेबां खस्थ' आइया आंखौ थिगखौनो बुंदोंमोन दा आं मा खालामनो दे हेलौ फावगालि आफा मानो गाबदों फावगालि गाबनाङा आफा आं नोंखौ जोबोद गोसोखांदों ओमफ्राय आइ एम सरि आफा नोंखौ दुखु होनायनि थाखाय जेबो नङा दे आं गाबोन गुवाहाटियाव थांगासिनो गाबोन गुवाहाटियाव फैगोन नों औ गुवाहाटियाव थांगासिनो एमाव राजानो डकुमेन्ट हैनो आफा आं नोंखौ जोबोद गोसोखांदों थाब फैदो आफा जागोन दे आं थाबैनो थांगासिनो अके आफा आं नेगासिनो नोंखौ आखौ फनत লাগি আছে যে सरि मेम देउतार फन আহিছিলে মানে যদি ফোনত লাগি থাকিব মন আছে যদি ইয়াত কিয় আহিছা আহিব নালাগিছিল আই এম সৰি মেম ভালদৰে কাম কৰিবা আকৌ যাতে ফোনত নেদেখে মই ঠিক আছে মেম माइसे रायोबो हिन्जावा इसेबां रायो आरो माइसे खस्थ' मोनखो आंलाय गुवाहाटियाव फैनानै मा होनखो नों नारजि बुदां गथ'फोरखौ लाबोफिननो नों मा खालामो खालामलाय आं आंनि फिसालाजों जेबो सोमोन्दो गैया फारसेथिं आंहा इलेक्सन दं बेनोथ'ब्रा इलेक्सननि थाखायनो बे खोथाखौ बुंदों आं जुदि पाब्लिकआ नोंनि न'खरनि खोथाफोरखौ मिन्थियो नों गावनि फिसालाखौ होखादों अब्लाथ' नोंखौ मानसिफ्रा गाज्रि सानगोन बिनिखायनो नोङो फिसालाखौ न'आव लाबोफिनदो आंबो फिसाजोखौ लाबोफिननोसै न'आव उनावहाय सम जाबा हाबा लालायथोंसै माथि उनावहाय गोसोफोरा सोलायलांबा गारलायनोबो हागौ बेनिखायनो बुंदों आं लाबोफिननोसै आच्छा बार थाइबानि लारु
नों मा खालामो खालामदोलै भाइ आं बिराद टेनसनाव दं आरो ओरैबायदि रागा जोंदों आं गथ'फोरखौ रागाखौलाय आंबो जोंदों नाथाय मा खालामनो गावनि फिसाफोरखौथ' लाबोनानै दोनफैयाबा बहाथो आलाय सिलाय दोननो नङा होमबा बेफोरबायदि बैसोआव एसे उरां फारां जाखायो बेनिखायनो आं गाबोन गुवाहाटियाव थांबा लाबोफिननोसै सानबाय आं बिसोरखौ आच्छा दे लाबोयोबा लाबोफिन आंहा बुंनांगौ जेबो गैला इलेक्सननि खेत्रआव आं जेबो कमप्रमाइस खालामनो गोसो गैया जायखिजाया आङो बे इलेक्सनाव देरहाथारनांगौ आरो जागोन दे बेस्ट अफ लाक आं गथ'फोरखौ गाबोन लाबोनोसै जाहाथे नोंबो गथ'फोरखौ जेबो होना राया बुवा आरो दे आंनि खामानियावल' जेबो हेंथा जानो मोना आरोना होमबानो आं गासिखौबो मानिजोबगोन जागोन दे लोगोफोर एपिसोडखौ नायबाय दङबा लाइक खालामनानै होदो लोगोसे जोंना लाब्राबोथ' कार्टुन सेकेन्ड चेनेलनि सिजन 2आबो धामाका जानानै दङ नोंथांमोना नायथां नोंथांमोना एसे फार्स्ट समाव मोजां मोना जानो हागौ नाथाय मोजांखौनो खालामदों बै एपिसोडआबो बिराद मोजां जादों नोंथांमोना नैबे एपिसोडआव नायबाय थाबाय नालाय बैहाय केरेक्टारखौ नोंथांमोना साबजाया मोनगोनबो जानो हागौ नाथाय नायलांबाय थाबा बिराद मोजां मोनगोन आरो खायसेथ' बिराद मोजां मोनदों होननानै कमेन्ट हरगासिनो आरो नोंथांमोनाबो जुदि मिनिनो लुगैदों नोंथांमोनाबो उदै बिगुर सालायनाय मिनिनो लुगैदों अब्ला लाब्रा बड' कार्टुन सेकेन्ड चेनेलनि सिजन 2आ नोंथांमोननि खुगायाव जेब्लाबो मिनिनाय लाबोगोन नोंथांमोना बै चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामदो 100K साबस्क्राइब जायोबा नोंथांमोना गिफ्ट हेम्पार मोनगोन बेखौ जों गले गले बुंबाय थागोन जाहाथे नोंथांमोना बावगारा जेब्लासिम 100K जाया नोंथांमोनखौ गोसोखांहोबाय थागोन नोंथांमोना 100K साबस्क्राइब जानाय लोगो लोगो गिफ्ट हेम्पार जोंनिफ्राय मोनगोन 20 मानसिया माथिं नोंथाङानो मोननो हागौ बेनिखायनो नोंथांमोना गोबाव खालामालासिनो लाइक साबस्क्राइब शेयार खालामहैथां दै आरो चेनेलनि लिंकखौ कमेन्टआव पिन खालामना होनाय जागोन नोंथांमोना नायबानो जाबाय बांद्राय खस्थ' खालामनाङा कमेन्टनि लिंकआव नुखागोन कमेन्टआव लिंक होनायखौ नुखागोन बेयाव थांनानै नोंथांमोना नायबानो जाबाय बिराद इन्टारेस्ट जागासिनो बन्दुमोन बाय बाय गुड नाइट